तो हेलो गाइस गिबियाव आंनि BM ब्लग यूट्यूब चेनेलाव गासैखौबो फिनसे आरोबाव बरायनाय जाबाय आरोना गाइस। तो गाइस नोंथांमोनाबो मोजां दं जानांगौ आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरोना गाइस। आं दासान्दि भिडिअ लाबोनो हायाखै मानो होनबा आं एसे बेस्थ दङ आरोना गाइस। दिनै आं बलबमाव फैदो बेयावनो माने भिडिअ बानायनोथ' होनना फैनाय जायाखैमोन आरोना। तो गाइस आं दिनै भिडिअ बानायनो होननानै अकस्मात सानब्रबबाय बानायबायबो गाइस। नोंथांमोना भिडिअखौ जुदि चेनेलाव मोनजाबाय आरो लोगोसेनो नोंथांमोना जाय आंनि चेनेलाव गोदानै आपल'ड खालामदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय आरोना गाइस। तो गाइस नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो माबायदि जायो। तो गाइस आं बारा गोबाव खालामा आरोना भिडिअखौ दसे सम बानायगोन नोंथांमोना भिडिअखौ जुदि चेनेलाव कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। तो गाइस जों दा माने हाजो सायाव माने दैखौ थांनाय आरोना गाइस। मानो होनबा माने दैखौ हाजो सायावसो खावनांगोन माने। तो गाइस आंबोथ' मिथिया आरोना दा जों नायनानै लानोसै आरोना माबायदि जायो। तो गाइस जों सिरि गाखोनायखौ स्टार्ट खालामबाय बेनिफ्रायनो बेसेबा गोजौ आरोना गाइस। नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। तो गाइस माने गोजौआव बिराद गोजौ गाखोबाय आरोना नायनो हागोन नोंथांमोना ओरैहाय सिङाव बिराद गोजौ। माबायदि मोनखो नोङो माबायदि मोनखो? गोजोननाय मोनदो आरोबाव मा बुंनो आरोना जोबोद खस्थ' खालामना फैदो माने भिडिअ बानायनो होननानै सानाखैमोन आं अकस्मातनो माने सानबाय आरोना सानब्रबबाय ओमफ्राय आं बानायनाय जाबाय गाइस। आं गोबाव सम भिडिअ होनो मोनाखैमोन दिनै होनो होननानै आङो सानदों आरोना बेनिखायनो भिडिअ बानायबाय गाइस। नोंथांमोना गाज्रि दामोन गोबाव सम जाबायमोन माने भिडिअ होयिया। तो गाइस नोंथांमोना मा सिन जायो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस। नै जोंनिया बिदायाबो जोबोद खस्थ' खालामदो मेंबाय दे दादा ভালনা খবর? भोले बाबा। तो गाइस जों बिराद बहुद गोजौ गाखोना फैबाय आरोना मोजां जायाखै माने बहुद माबा हाग्रासे गेजेरावसो आरोना मन्दिरा। गया मेंबाय गया भिर मानसिफोर ओरैनो जै बोले बम गाइस जै बोले बम। नोंथांमोनाबो जाय फैदो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना आंनो। गाइस दैनि थाखाय नायनाय बिराद गोजौ गाखोनांगौ आरोना सायाव लासै एकदम भितराव गाखोथारनांगौ। माने दैया टटिंसेल' गोलैयो आरोना बेखौनो माने बेफोरबायदि माने मगसे खालामना लाना फैनांगौ आरोना। बहुत टटिंसेल' गोलैयो बहुत खस्थ' आरोना माने बहुत गोजौ गोजौ मानसिफोरा। तेरी लीला है अजब निराली तेरी लीला है अजब निराली तेरी महिमा कोई न जाने रे भोले बाबा मेरे भोले से भोले बाबा मेरे भोले से भोले बाबा मेरे भोले से भोले बाबा भोले बाबा मेरे भोले से भोले गाइस माने नै बे दैखौ जोङो बहुद गोजौ माने खावनो होननानै थांदों आरोना माने टटिंसेल' गोलैयो आरोना बेखौनो जों माने बेयाव मगलांनायदो मगसे खालामनांगौ थिंख्लिसे गाइस लानानै फैबाय आरोना हानायखिनिखौ। बेखौ गोजौआवबो होबोबाय एसे शिव बाबानि नामाव ओमफ्राय दा गाहायावबो एसे जोङो होनांगौनो माबायदि सिन जालाङो नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना। जेबोथ' रोंगौथि गैया थेवबो जिखिनि हायो बेखौ नोंथांमोननो खोन्थिनो सानदों आरोना दिनैनि भिडिअ आङो। तो गाइस अखाबो हाबाय आरोना बिराद गया गरमबायबो गया गोजौ गाखोनांगौ ओरैहाय।
तो गाइस माने आया आं भिडिअखौ गासैबो दिन्थिजोबनो हानाय नंला आरोना मानो होनबा अखाबो हाबाय माने एसे टाइमाबो जाबाय आरोना फुजानि टाइमा माने होनबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना गाइस नोंथांमोना चेनेलाव जाय आंनि चेनेलाव सोर सोर गोदान नायाबो नोंथाङा साबस्क्राइब एन्ड लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय खोमसि नुजोब्बाय तो गाइस दिनैनि माने भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना गाइस मानो होनबा मोनाबायबो अखाबो हाबाय आरोना बेनि थाखायनो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सै आरो खामानि दंबावो जोंना तो गाइस भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना